Hello लोगोफोर बरायबाय Bodo Job Info official YouTube चेनेलाव आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा ट्राइबेल स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय स्कलारशिप गोदान फैदों ग्रेजुवेट फाइनान्शियेल एसिस्टेन्स दा सिगाङाव फैदोंमोन देन बेनिफ्राय 10,000 20,000 30,000 बेयाव माबायदि रोखोमनि मोननाय जायो मेनसन खालामाखै नाथाय नोंथांमोननो राङारि अनसुंथाइ गोदान फैबावबाय WPT नि आन्डाराव दा बे WPT नि आन्डाराव नोंथांमोना स्कलारशिप एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बेयाव सोर एप्लाइ खालामनो हागोन आरो मा इयारनि पास आउटआ हागोन बेयाव डिसकास खालामगोन लोगोसे नोंथांमोना नैबे अफिशियेल साइटआव फैनोब्ला लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। दा लोगोफोर जों बे अफिशियेल साइटआव फैयोब्ला बेबादि पेज मोनो आं लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव होबाय बेनो जाबाय स्पेशल स्कलारशिप मेरिट बेसिसआव होनाय जागोन STP केन्डिडेट जाथारनांगोन आरो बेयाव सोर बबे इयार ना मोनगोन आं बेखौ गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ बेखायनो जोङो अफिशियेल नटिफिकेसन नायगोन बेनिफ्राय फर्मखौबो नोंथांमोना डिसक्रिप्शननिफ्राय डाउनलड खालामना ला PDFखौहाय प्रिन्ट खालामनानै डाइरेक्ट साबमिट खालामनांगोन गुवाहाटियाव थांनानै नोंथांमोना गुवाहाटियाव थांनानै डाइरेक्ट बे WPT नि अफिसाव हैनांगोन अब्लासो बेयाव सेलेक्ट जागोन नङाबा जानाय नङा बाय फर्स जानाय नङा। दा बे माखासे डिटेल्स नै बे डेट ओंखारदोंमोन 20 अक्ट'बराव दा नोंथांमोना 20 अक्ट'बराव मोनदों अफिशियेल नटिसखौहाय स' बेनिफ्राय बेयाव ओरैबायदि मोनगोननो जायफ्रा 2022-23 आव पास आउट जानाय हमना ला डिग्री पास जानाय बा PG पास जानाय दा डिग्री लेभेलाव 70% मोननाय जाथारनांगौ देन बेनिफ्राय जुदि डिग्रीयाव 70% गैयाबा नोंथाङा जुदि PG पास जादोंबा एबा पोस्ट ग्रेजुएसनावहाय 65% दङबा अब्ला बे नोंथांमोना स्कलारशिपखौहाय इलिजिबल जागोन बिनि गेजेरावबो सेलेक्ट खालामगोन बेनिफ्राय जायफ्रा सेलेक्ट जायो नोंथांमोना बेबादिनो एमाउन्ट मोनगोन हमना ला 20 30 40 50 बेबादि रोखोमै होनाय जायोमोन सिगांनिखौ नायोब्ला नाथाय मोनसे बाथ्रा सिगांनि WPT ग्रेजुवेट फाइनान्शियेल एसिस्टेन्स जेनेरेला दासिमबो जेबो आपडेट गैया जानो हागौ नोंथांमोना बे इयाराव मोननायनि चान्सआ दङ बेखायनो गोदान आपडेट बेयाव फैबावबाय दा नोंथांमोना लिंकखौहाय मोनगोन डिसक्रिप्शनाव दङ डाइरेक्ट बे पेजआव फैनो हागोन नटिसखौ नायनो हागोन बेनिफ्राय बिनि लास्ट डेटआ 21 नभेम्बरसिम थागोन लिंकआ बेयावनो दंखायो 21 नभेम्बरनि सिगां थांनानै नोंथांमोना गुवाहाटियाव थांनांगोन ट्राइबेल अफिसाव बा रुक्मिणी नगर होनना बुंनाय जायो दिसपुरावहाय लास्ट गेटआव दङ बेयाव नोंथांमोना फर्म साबमिट खालामनांगौ। दा बेनो आरो पार्सेन्टआ नोंथांमोना डिग्रीयावहाय 70% थानाय जाथारनांगोन 2022 पास जानाय बेनिफ्राय जुदि गैयाब्ला 65% पोस्ट ग्रेजुएसन दङब्लाबो नोंथांमोना जागोन आरो बेवहाय देन बेनिफ्राय बेयाव सेमिस्टार स्टुडेन्ट्सआ हानाय नङा आरो जायफ्रा पार्सेन्ट गैया बेखौ खालामनाङा पार्सेन्ट गोनांफ्रासो नोंथांमोना खालामबानो जाबाय। दा बेनिफ्राय फर्मखौ जों नायगोन फै गोबाव खालामा नोंथांमोना फर्मखौबो डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा बिदिब्ला जों एप्लिकेसन फर्मखौ जों बेयाव डाउनलड खालामसै बेनिफ्राय डकुमेन्ट्सखौ गासैखौबो सेल्फ टेस्ट होबानो जाबाय फरायनायनिखौ दा बेनिफ्राय जोंहा इनकाम सार्टिफिकेट बेयाव नांलाया जास्ट नोंथांमोना बे फर्मखौहाय फिलआप खालामनानै डाइरेक्ट हैबानो जाबाय बेबादि रोखोमै दङ नोंनि नाम फादार्स नेम बेनिफ्राय एड्रेस बार्थडे दा बेयाव दङ बेंक एकाउन्ट डिटेल्स बिखादों पासबुक नोंथांमोना जेरेक्स कपि खालामना होनांगोन सेल्फ टेस्टेड बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांथारगौ आरो लोगोसे नोंथांमोना गोनां जानायखौ हरबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सेलेक्ट जायो स' बेनिफ्राय फट' नोंथांमोना सिथाबनांगोन गांसे दा बेनि सोमोन्दै लोगोफोर बेनिफ्राय बे फर्मआ डिसक्रिप्शनाव दङ नोंथांमोना चेक खालामदो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो स्कलारशिप मोनगोन नोंथांमोना 20-30,000 गाहाम मोनो दा बेनि सोमोन्दै लोगोफोर दिनैनि WPT नि अफिशियेल आपडेट।